खुलुमबाय बयखौबो गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायलायबाय तो लोगोफोर बे समाव आं नोंथांमोननि गेजेराव बे साननैसो ससियेल मिडियायाव ओरैबायदि मोनसे जाथाया गोसारगासिनो भाइराल जागासिनो बिनिनो बागै आं नैबे भिडिअखौ लाबोनाय जादों तो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो जोबजासिम नायलांब्ला नोंथांमोना जाथाया बोरै बोरै जादों बिनि माखासे बाथ्राखौ मिथिनो मोनगोन तो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोफोर ओरैबायदि मोनसे सोमोनांथावना जाथाय ओरैबायदि माने दुखुनांथावना जोंनि बर' हारिनि गेजेराव बे मोनसे ओरैबायदि गोसारदों तो सासे बर' आइजोआ गावनि गथ'खौ इनाय अनागार साना खानानै ओरैबायदि माने लिंबो खुमानानै बुथारदों तो बे जाथाया ओरै चिरां दुवार साइडआव जानाय जाथाय तो जाय आइजोआ गथ'खौ बुथारदों बे आइजोआ सासे गथ' गोनां हौवाजों माने बे थांदोंमोन बा बेजों हाबा जाहैदोंमोन जाहैदों दा बै जाय हौवाजों बियो हाबा जाहैदोंमोन गथ' गोनांखा हौवाया बेखौ गारनानै खारनानै हौवाया बेलेगाव दंहैयो दा बेखाय बे मा सानखो आइजोआ आंखौ जुदि हौवाया गारबायब्ला आंलाय मानो थाबावनो होननानै बियो माने सानस्लाबनो हायासै खोमा माबायदि बोदोर बावलि जाखो नाथाय बे ओरैबायदि लाजिथावना खालामबाय बियो बेफोरबायदि जानाङामोन तो बै हौवाया गारना थांनायनि थाखाय बियो ओरैबायदि सानबाय आरो न'खरावबोथ' सुख गैखाला नालाय दा बिखुनजोफ्राबो एसे एनै रायबाय खोमा तो बेबायदिखायनो बियो गथ'खौ लिंबो खुमानानै बियो सिरि सिरि बै जाय हौवाया बेखौ गारनानै थांदों बै हौवानि गथ'खौ लिंबो खुमानानै बियो बुथारबाय आरो गावबो थैनोसै हौवायानो गारखाबायबा आं सोरजों थानो होननानै बियो गावबो मुलि लोंनानै थैनोसै होननानै बे गथ'खौ लाबोखुमानानै बुथारदों दा बे मोनसे ओरैबायदि सोमोनांथावना जाथाय जाबाय आरो बे ओरैबायदि दुखुनांथावना तो बै हौवाजों थांदोंब्ला बियो बै हौवानि गथ'ब्लाबो गावनि गथ'आनो जागौमोन बे जुदि साननानै थानो रोंनायमोनब्ला आरो बेजों न'खराव माबायदि इसेबां बांद्राय बाथ्राखौ मिथिया थेवब्लाबो माखासे बाथ्राखौ मिथिदों बेफोरबायदि आरो नैबे भिडिअ क्लिपखौ नायोब्ला नोंथांमोना थारैनो फारि फारि बाथ्राखौ हमदांनो मोनगोन आरो दा नोंथांमोना नैबे ससे भिडिअ क्लिपखौ नायनानै ला हाबा जाफिना माइखौ बुंदों हौवाया जाहैबाय ना हौवा लानानै नों थैला जायोमोन ना मानि फिसालाखौ नों माबानांगौ बुथारनांगौ साइज दङ नों फिसालाखौ नागारनांगौ फैसा जागौमोन साजां नङाब्ला मान बुथारानो मानो फुथारा मा दाबो खोन्था नोंलाय सासे बिमानि गुन गैयालै नोङो मान खोन्थाया खोन्था नोङो मानो फिसा नांगौ नङाबाबोथ' ना हौवाखौ लाबाय नोंना फिसा गैखाया नोङो बेखौनो फिसा आंनिफ्राय आंखौ सानना लाबा जायो नामा पुलिस फैयामोनब्ला नोंनि आखाइखौ बासायनो हाला लानो थोनायखाय आं गोदान लाफिनदों मारै बुथारनायखौ सोंदोरा दा गथ'खौ मा दायाव बुथारगोन नोङो जेनेबा मान बुथारा नोङो बे गोलैफोरा मा खोन्थालाय मा खारनाव लिंबोनानै मा खारनाव सिथागोन
Kono sono. Ang bất thình là ang bất thình là mùi lời đang ở nổ thở là nào bất thình chứ. नोंथांमोना जाथायखौ नुनानै ओरैबायदि सोमोनांथावना मोनबाय नङासै थारैनो बे मोनसे ओरैबायदि सोमोनांथावनाबा आरो बुंनो थाङोब्ला बे मोनसे मुगैथावना जाथायबो आरो थ' जाथाया बेफोरबायदि जानामोन जुदि हौवाया गारदोंमोनब्लाबो थ' बे गथ'खौ बेफोरबायदि बुथारलायनायसिम गाव माने गोसोखौ बिदि हगारसारनाङामोन आरो बियो दा बेफोरबायदि इसेबां बोदोर बावलि जानामोन दा गथ'खौ लानानै बियो माबा मोनसे गुबुन सिमां सुजुनो हायोमोन नाथाय बियो बेफोरखौ सानासै सानस्लाबनो हायासै थ' बे हिन्जावसाया बांद्राय साननो हानाय गोहोबो गैयामोन खोमा थ' बेफोरबायदिबो जाहैदों आरो बेजों लोगोसे जाय हौवाया बेखौ गारनानै खारदों बै गामिनि मानसिफोरा बा रायजो राजाफ्रा बै हौवाखौबो नागिरनानै बिनि माखासे बिजिरनायखौ लानांगौ आरो जाय हौवाया बेखौ गारनानै थांदों बै हौवाखौबो लिंबोनांगौ आरो बे हिन्जावजों माबोरै जानाय बिनि गुबै जाथायखौ नागिरनानै बिजिरनानै बिथांमोनखौ माने बिसार खालामनांगौ दा बेफोरबायदि बै हौवाखौबो हमनांगौ जाय हौवाया बेफोरबायदि आलाय सिलाय खालामनानै सासे गथ'खौ ओरैबायदि नकसान खालामलायबाय सासे गथ'नि जिउखौ अना खाना खास्रि बिस्रि बेफोरबायदि बुथारलायनाय बै हौवाखौबो हमनांगौ आरो बे हिन्जावाथ' हमजाखाबाय हिन्जावाथ' आरो राहा गैखाला बेथ' आरो मोनथिजाखाबाय नालाय बेथ' दा गोबां रायजोनि नोजोरावबो गाज्रियानो जाखाबाय बेजों लोगोसे बै हौवाखौबो नागिरनांगौ हौवाखौबो हमनांगौ आरो बै हौवानि सायावबो माखासे एक्सनफोरखौ लानांगौ आरो बेफोरबायदि थ' लोगोफोर नोंथांमोना बे जाथायनि सायाव मा सानो कमेन्ट खालामनानै फोरमायदो नोंथांमोननो नैबे भिडिअखौनो शेयार खालामनो थाखाय भिडिअखौ लाबोनाय जादोंमोन आसा खालामो नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला अननानै खनसे लाइक खालामदो लोगोफोर थ' उननि भिडिअ लोगो मोनसिगोन टाटा बाय बाय